जे तिनी मालायनि हिनि नुनायाबो तिनी माने कायसा नलगानो स्टेज रिमानि बागै हेल्प खायनानै जोंनि खरसाथि भाषाखौ सानो जे आंनि सिचुएशनाव गलाय थांनाय जोंनि खरसा मानायनो खायनो नांगौ सुजुग मावा बागै आं जतनो आं टीम ते आं जे खबर आं जतनो हामबाय आफारो थैंक यू वेरी मच ते आइनि सालोबो जों अमहाय सामरो खायनाय हिनै जों खाखायो ते जोंनि बुबाग्रा दाय जोंनि नाहामुङावनो तिब्रा सारंनि हामग्राय खायनो बागै ओंखे आं दिनै एज ए जनरल सेक्रेटारि खरसा युथ त्रिपुरा फेडारेशननि एपइन्ट खायजामोन उनाव आं गोबां थायो न थाङै दाबो गुदि नाय दङ साबुनि दाम जाया साबुनि दाम प्रब्लेम दं जों बागै जों खरसा बुबाग्रानि बाय जे सुजुग रिदाखा जों अमन बागै बुबाग्रा जे सोरनाव खायसा स्टेज रिखा जों अमन बागै जोंनि पारफरमेंस न जों गाहामके खुंनो नांनाय आं जतनो गयो जे YTF नि जरा मेम्बार दंनाय शुधु YTF या ते अन्य गुबुननि मथाबान खायदि हायबानो जोंनि जतनो एम कायसानो त्रिपुरा सारंनि हामगाय इंखे जों जोंनि एम न जों फुलफिल मा खायलायनो ते आं खाखायो जतनो पगिया खुनायनि इलेक्शन तो लायखा दाबो जों जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड न जों दा सुजरफोर न जों दा बक्थंनि आं केबनो खाखायो जरा जोंनि जलाय सिनियर लिडार्स जोंनि जलाय जों जुनियर लिडार्स तो दङ न जतनो जों मुभमेन्टनि लगियावनो हिमि थाना बागै आं जतनो खबावो जोंनि जरा दंनाय सापर्टार्स रक्त बरक्त जतनो लिडार्स संनोसै नासिगै दं गाबोन बागै आंनि खायसे रिक्वेस्ट दंनाय जत लिडार्स दं थानि सिनियर तै साकचालाय आंनि इसलाय जुनियर रक दाग लिड खाय दं पाब्लिक रंनो कोनो रकम हामिया मेसेज रक्ता रिजाबादि केबनो रंग पात्ता फुंगि जतनो बुबाग्रानि जे नाहाल मुं तमने आ नाहाल मुं जों फलो खाय थांनान बागै जतनो माने रिक्वेस्ट खायो तिनी जतति जों आसाखायनो हागलायनाय बसखां सालो जों तेबो जोंनि त्रिपुरा सारनि हामग्राय त्रिपुरा सारनि जे दुख कष्ट जों आमनो नरना बागै जों जायजों लायानो आसाखायनो आं दिनै